गेजेरजों आरोबाव खनसे लोगो मोनफिननायनि थाखाय प्रभु जिसु ख्रीष्टखौ हामबाय होनो दिनैनि बे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोन बयखौबो प्रभु जिसु ख्रीष्टनि मुङै बे I.B.Gospel मिनिस्ट्रियाव बरायनानै लाबाय लोगोसे I.B.Gospel मिनिस्ट्रिनिफ्राय नोंथांमोन बयखौबो प्रभु जिसु ख्रीष्टनि मुङै रोजा रोजा साबायखर जासिबाय हामलायनाय जासिबाय आं आसा खालामो नोंथांमोन बयबो इसोरनि अननायाव मोजाङैनो दङ आरो आंबो मोजाङैनो दङ आरो बेबायदिनो इसोरनि अननायाव जों बयबो मोजाङै थाबाय थाथों आरो इसोरखौ बाख्नायबाय थानो हाथों मोनसे टपिकनि सायाव सावरायनाय भिडिअआ थांनाय बारनिफ्राय कन्टिनिउ जागासिनो दङ बे टपिकआनो जाहैबाय इसोर आरो मोदाय इसोर आरो मोदायनि आयदायाव सावरायनो थांनायनि सिगां आङो मोनसे खोथाखौ क्लियार खालामनानै होनो नागिरदों दिनैनि बे भिडिअनि गेजेरजों जे बे बुहुमाव गोबां मानसिफोर दङ गोबां साननानै लाग्रा मानसिफोर दङ जायफोरा इसोर गैया होननानै साननानै लायो दा बिथांमोननि थाखाय आं नैबे भिडिअखौ बानायनाय जादों दा बिथांमोना नैबे भिडिअखौ नायनानै जे मिथिनानै लानो हागोन जे आं बुंदों 100% इसोर दङ 100% इसोर दङनि प्रेक्टिकेल दङ 100% बिनि एभिडेन्स दङ बेनिखायनो आं नोंथांमोनखौ खावलायनो नागिरदों नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नाय नोंथांमोना सा ससेयावनो दोनथ'नानै आद्रा खालामनाङा नोंथांमोना जुदि सा ससेयावनो आद्रा खालामोब्ला बिनि सोमोन्दै नोंथांमोना क्लियारै मिथिमोननाय नङा बेनिखायनो आं खावलायबाय नोंथांमोना बे भिडिअखौ जागायजेननायनिफ्राय जोबजासिम नाय आरो आंनि बे इसोर आरो मोदाय बे टपिकनि सायाव सावरायनाय बे भिडिअफोरखौ जागायजेननायनिफ्राय जोबजासिम नायगोन आरो गासै खोथाखौ नोंथांमोना मिथिनानै लागोन होननानै आङो आंनिफ्राय आसा खालामो आरो नोंथांमोनखौ आङो रिक्वेस्ट खालामो इसोर दङखौ प्रेक्टिकेल एभिडेन्स लाबोनो थाखाय जोङो गोबां साइडखै सावरायनो हायो दिनै आङो इउनिभार्सनि गोबां ग्रहसा नक्षत्र बेफोरनि फारसे आङो थांनो नागिराखै जास्ट आङो नैबे फिसा जोंनि बुहुम बे बुहुमाव आर्टआव रायजो जानाय मानसि सुबुं माहारिफोरनि गेजेरनिफ्रायनो दिनै इसोर दङनि प्रेक्टिकेल आरो एभिडेन्सखौ लाबोनो नागिरदों इसोरनि सायाव बिथा खालामनानैनो एबा इसोरनि सायाव बेस खालामनानैनो धोरोमनि जोनोम दिनै बुहुमाव थानाय सुबुंफोरा गोबां धोरोमखौ मानियो आरो मानसिनो इसोरखौ नाङामोनब्ला धोरोमाबो थानाय नङामोन धोरोम गैयामोनब्ला इसोराबो गैया होननानै फोरमान जागौमोन जेब्ला धोरोम गैया अब्ला मानसिया अयनायखौ मावनो गिनाय नङामोन जेब्ला इसोर गैया मानसिया अयनायखौ मावनो गिनाय नङामोन मानोना गोहो गोरा अयनाय मावग्रानि सायाव रावबो फिन साजा होनो हानाय एबा दबथायग्रा थानाय नङामोन नाथाय अयनाय मावग्राफ्रा बे संसाराव मानसिफोरनि मेगननि नोजोरावनो गोख्रै सिलिंखार जालाङो जों बेखौ मेगनजोंनो नुनो हायो अब्ला बिनि खिथेरखौ सोर लायो नाथाय गोहोगोरा बोलोगोराया बिदि बेमार जायो थैलाङो जेनलाङो बियो मानि आखाय आंनि आंगो लोगो नोंथांमोन बोलो गोरायाबोदि जेनलाङो गोहो गोरायाबोदि जेनलाङो बेमार जालाङो थैलाङो अरायनि थाखाय बियो थानो हाया अरायनि थाखाय बियो देरहासार जानानै थानो हाया अरायनि थाखाय बियो दुगा जानानै थानो हाया अरायनि थाखाय बियो मानसिफोरखौ दमन खालामबाय थानानै थानो हाया बिबो जेनलाङो बिबो थैलाङो बियो मानि आखाय बेवहाय सासे पावारफुलनि आखाय दङ जाय पावारफुला सारा इउनिभार्सखौनो सामलायबाय थायो सारा मुलुगखौनो सामलायबाय थायो सारा पृथिबीखौनो सामलायबाय थायो बियो दैदेनबाय थायो बे सासे नुवाथारि सासे गोहोगोरा पावार गोसा सासे व्यक्तिनि बेवहाय आखाइ दं होननानै जोङो फोथायनो हायो बेखौनो जोङो इसोरनि आखाइ दं होननानै जोङो बुंनो हायो आरो फोथायनो हायो नाथाय नैबे जि सावरायबाय बियो नोंथांमोननि थाखाय रियेल एभिडेन्स जानाय नङा जों दानिया गुबुन आयदायाव जों थाङो गोदोनि सानस्लाबनो हायै जाम्बा जाम्बि मानसिफोरा गोथौयै सानस्लाबनो हायैयाव इसोरनि कल्पना खालामनानै सोरबाबा सानखौ खुलुमबाय सोरबाबा अखाफोरखौ खुलुमबाय सोरबाबा बिफां गिदिर गिदिर गुदियाव फुजा खालामनो हमबाय सोरबाबा गिख्रांथाव जिब जुनारनि मुर्ति बानायनानै बिसोरखौ खुलुमनो हमबाय सोरबाबा मानसिनि मुर्ति खालामनानै बेखौनो खुलुमनो हमबाय नाथाय बियो बिथांमोनहा गोथौयै साननो हनो हायैनि थाखाय जाबाय बिथांमोना सोलोंथाइ गैयिनि थाखाय जाबाय बिथांमोना सोलोंथायाव डेभेलप जायैनि थाखाय बेफोर खामानिया जालांबाय बा बेबायदि इसोरखौ खुलुमनाय प्रेक्टिसा गोदो गोदायनि दिनाव जालांबाय होननानै जों फोथायनानै लाबाय
नाथाय दिनैनि मुगायाव मानसिया सोलोंथाइजों हाजो थिखिनियाव दावखोबाय। मानसिया सोलोंथाइजों जौगासारबाय। बे सोलोंथाइजों जौगासारनाय, सोलोंथाइजों हाजो थिखिनियाव दावगानाय, गियानजों बुंफबनाय इडुकेटेड बे मुगायाव मानसिया बेखौ नागारनो हागोन ना हायाखै, एबा बेबायदि इसोर खुलुमनायनिफ्राय मानसिया जोबस्रांगोन ना जोबस्राङाखै, बा मानसिया बे इसोर खुलुमनायखौ नागारगोन ना नागाराखै? बे मोनसे गिदिर कुइसन। मानोना दिनैनि दिनाव मानसिया सोलोंथाइ लानानै गोजौ फारसे आवगायलांबाय। गोदोनि साननो हनो हायै जे प्रेक्टिस खालामबोनाय इसोर खुलुमनायखौ जोङो दोननानै जोङो गुबुन राहा लानांसिगौमोन। मानोना जोङो दिनै सोलोंथाइजों आवगायबाय, सोलोंथाइ लानानै जों गोजौ फारसे आवगायबाय, जोङो साननो हनो हाबाय। बेनिखायनो जोङो बेखौ नागारनानै गुबुन फारसेखै जोङो आवगायलांनांगौमोन। नाथाय जोङो बेखौ दासिमबो नागारनो हायाखै। नोंथांमोना जोङो बयबो स्टाडि खालामनानै धोरोमनि फिल्डआव नागिर। आङो जुक्ति होदों जे मानसिया इसोर गैया होननानै जुदि साननानै लादोंब्ला, मानसिया इसोर गैया होननानै रोखा जाबायब्ला, मानसिया इसोर गैया होननानै 100% मिथिबायब्ला, दानि सोलोंथाइजों जौगानाय मुगायाव जे गोदोनि इसोर खुलुमनाय नियम खान्थिखौ नागारजोबनानै जोङो इसोर खुलुमनायखौनो कमप्लिटलि बन्द जोङो दोनथ'नांगौमोन। होमब्लासो इसोर गैया होननानै फोरमान जागौमोन। आंनि आंगो लोगो नोंथांमोन, जोङो इसोर खुलुमनायखौ कमप्लिटलि दोनथ'नो हाब्लासो, इसोर खुलुमनायखौ जोङो कमप्लिटलि स्टप खालामनो हाब्लासो, दोनथ'नो हाब्लासो इसोर होननायाबो गैया होननानै फोरमान जागौमोन। आंनि आंगो लोगो नोंथांमोन, जायफोर बिथांमोना इसोर गैया होननानै बुङो, बिथांमोनहाबो माब्ला मोनसे डेन्जारास खामानियाव आखाइ होनो गोनां जायोब्ला बिसोरो आखाइ होनायनि सिगाङावनो बिसोर फुजा खालामो, इसोरनि मुं लानानै मावो। अब्ला इसोर गैयाया बबेयाव थांखो? जायफोरा इसोर गैया होननानै बुङो, बिथांमोनहाबो माबा मोनसे डेन्जारास खामानियाव आखाइ होनो गोनां जायोब्ला बिनि सिगां बिथांमोना इसोरखौ गाबज्रियो आरो इसोरनि नाम लानानै मावो, आरो खायसे बायदिया फुजा खालामनानैसो बे खामानिफोरखौ मावो। अब्ला इसोर गैयानि प्रमाना बबेयाव थांखो? सोर बुंखो इसोर गैया? इसोर गैयानि प्रमाना बबेयाव थांखो? 100% इसोर दङ। आंनि आंगो लोगो नोंथांमोन, नोंथांमोना बेखौ फोथाय, 100% इसोर दङ। इसोरखौ बिथा खालामनानैनो धोरोमनि जोनोम। दानिया इसोर दं होननानै बुंग्रा, इसोर गैया होननानै बुंग्रा, आरो धोरोम फोथायग्रा, धोरोम आरो धोरोम फोथायि बिथांमोननि मेजरिटिखौ जोङो नागिरनि। मानोना इसोरनि सायावनो बिथा खालामनानै धोरोमनि जोनोम। बिनिखायनो जोङो नागिरगोन जे इसोर दङ होननानै फोथायग्रानि मेजरिटि, आरो धोरोम फोथायग्रानि मेजरिटि, आरो इसोर गैयिनि मेजरिटि, आरो धोरोम फोथायिनि मेजरिटि, जों बेखौ नागिरनि। आङो मोनसे 2015नि रिलिजियास सेन्सासनि डाटाखौ आं लादों। दा बेवहाय ख्रिस्टियाना 31.2% दङ, आरो मुस्लिम अर्थात इस्लामा 24.1%, आरो आनएफिलिएटेड होननानै बुंदों बेवहाय 16%, आरो हिन्दुआ 15.1%, आरो बुद्धिस्टआ 6.9%, आरो फक रिलिजन 5.7%, आरो आदार रिलिजन 0.8%, आरो जिउस रिलिजन 0.2%। 0.2% गासै दाजाबजोबनानै 100%। गासै धर्मफोरनि जे डाटाखौ दाजाबजोबनानै 100%, माने धोरोम फोथायनायनि जे डाटा, पपुलेसन डाटा, बेखौ दाजाबजोबनानै जे 31.2%, 24.1%, 16%, 15.1%, 6.9%, 5.7%, 0.8%, 0.2% गासैखौबो दाजाबजोबनानै गासै 100% जाबाय। अब्ला धोरोम फोथाय एबा इसोर गैया होननायनि पारसेन्टआ बबेयाव गोमाखो? धोरोम फोथाय एबा इसोर गैया होननायनि पारसेन्टआ बबेयाव गोमाखो? रिलिजियास सेन्सासखौ नायब्ला, रिलिजियास सेन्सासखौ नोंथांमोना नायोब्ला
बेखौ दाजाबजोबनानै धोरोम फोथायग्रा सुबुंफोरनि जे अनजिमानि पारसेन्टखौ दाजाबजोबनानै गासै गाहायाव मोनो 100% मानसिफ्रा धोरोम फोथायो। धोरोम फोथायो। अब्ला धोरोम फोथायो एबा इसोर खुलुमी इसोर फोथायो मानसिनि पारसेन्टआ बबेयाव गोमाखो? बियो मोनसे जोबोद गिदिर कुइसन जे इसोर दङआ मेजरिटि जाखोना इसोर गैयाया मेजरिटि जाखो? इसोर खुलुमग्राया मेजरिटि जाखोना इसोर खुलुमिया मेजरिटि जाखो? धर्म लानाय मानसिया मेजरिटि जाखोना धर्म लायै मानसिया मेजरिटि जाखो? दा बे जोंनि मोनसे प्रेक्टिकेल इसोर दङ होननानै प्रमान होनो हानाय बियो मोनसे जोंनि मानसिनि गेजेरावनो जानाय मोनसे प्रेक्टिकेल। बियो मोनसे इभिडेन्स, सैथो इभिडेन्स। मानोना मानसिया गाव जि लामाजों इसोरखौ खुलुमदों, गाव जि बिजोंजों इसोरखौ खुलुमदों, गाव जि धर्मजों इसोरखौ खुलुमदों, बेवहाय माबा मोनसे बिथांमोना नुवाथारैनि गोहो मोनदांदों, प्रेक्टिकेलाव नुवाथारैनि गोहो मोनदांदों। बेनिखायनो दिनैनि दिनावबो जे इसोर गैया होननानै बुंब्लाबो इसोर खुलुमनायखौ नागारहोनो हायाखै, इसोर खुलुमनायखौ फोजोबनो हायाखै। अर्थात इसोर खुलुमनाया दिनै बे रिलिजियास सेन्सासखौ नायोब्लाथाय गैया होननानै बुंग्रानि पारसेन्टखौबो जों मोननो हाया। इसोरा 100% दङ। नाथाय बेखौ बिनि गेजेरावबो सोर इसोर नङा होननानै बेखौ नागिरना लानायासो जोंनि थाखाय गोनांथि। मानोना इसोरा दङब्ला मोदायाबो दङ, इसोरा दङब्ला मोदायाबो दङ। नाथाय इसोरा जोंखौ मोजां साइडखै लाङो, नाथाय मोदाया जोंखौ गाज्रि साइडखै लाङो। बेनिखायनो मोदायाबो पावारफुल, इसोराथ' पावारफुलखासै आरो मोदायाबो पावारफुल। बेनिखायनो जोङो बिसिनि गेजेराव जोङो स्टाडि खालामनानै जोङो सायख'नानै लानाया जोंनि थाखाय गोनांथि। मानोना जों मानसि माहारिया मोजां साइडखै जेब्लायबो थांनांगौ आरो जों मोजां साइडखै जोङो आवगायलांनांगौआ जोंनि थाखाय जोबोद गोनांथि। नाथाय जोङो बेखौ इम्परटेन्ट होनाया गोनांथि जे बे इसोरखौ जे साइन्टिस्टनि टेक्न'लजिनि जे जन्थ्रजों जों बेखौ मोननाय नङा। बेखौ टेक्न'लजिनि जन्थ्रफोरजों, बेखौ साइन्टिस्टनि जन्थ्रफोरजों बेखौ दिहुननो हानाय नङा। नाथाय बिनि थाखाय आलादा नोंनो लामा नांगोन। जायनि थाखाय दिनै साइन्सआ इसोर गैया होननानै बुंनो गोनां जादों। मानोना बिथांमोननि जन्थ्रजों बे बुस्थुखौ दिहुननो हाया। नाथाय बे इसोरखौ मोनदांनोब्ला, बे नुवाथारैनि गोहोखौ मोनदांनोब्ला स्पिरिचुवेल मेडिटेसन नांगोन। स्पिरिचुवेल मेडिटेसन नांगोन। स्पिरिचुवेल मेडिटेसननि गेजेरजोंसो बे इसोरखौ नोङो मोनदांनो हागोन। दिनै गोबां मानसिया बे इसोरखौ मोनदांदों, प्रेक्टिकेलाव मोनदांदों। प्रेक्टिकेलाव मोनदांनायनि थाखायसो दिनै इसोर गैया होननानै बुंब्लाबो बे बुहुमाव इसोर खुलुमनायखौ फोजोबनो हायाखै। 100% इसोर दं। बियो जाहैबाय मानसि माहारिनि गेजेरनिफ्रायनो ओंखारबोनाय प्रेक्टिकेल। मानोना जों नागारनो हायाखै इसोर खुलुमनायखौ। मानोना जोङो मोनदांदों, मोनदांनायनि थाखायसो जोङो इसोरखौ जोङो खुलुमदों। आरो बियो 100% इसोर दं होननायनि जोंनि प्रेक्टिकेल बे जाबाय सुबुं माहारिनि सोलिबोबाय थानायजोंनो इसोरनि दं, इसोरा दं होननायनि जे प्रेक्टिकेल इभिडेन्स, सुबुं माहारिनि प्रेक्टिकेल इभिडेन्स, जाय प्रेक्टिकेल इभिडेन्सनि गेजेरजों दिनै इसोरखौ रोखायै 100% दङ होननानै जों बुंनो हायो। मानिनां नायगिरि आंनि आंगो लोगो नोंथांमोना जिखिनि सिगाङाव सावरायबोबाय बिनि गेजेरजों गोबां क्लियार जायाखै जानो हागौ। नाथाय बिनिख्रुइ साबसिन आङो प्रेक्टिकेल इभिडेन्स लाबोबावगोन। दा बिनिखायनो बे प्रेक्टिकेल इभिडेन्सखौ नायनो थाखाय नोंथांमोना आंनि चेनेलाव गोदानब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै ला। दा बे प्रेक्टिकेल एभिडेन्सआव आङो सानै मानसिनि जे प्रेक्टिकेलाव इसोरखौ मोनदांनाय बिथांमोननि जिउ जारिमिनजों आं नोंथांमोननि गेजेराव
मेसेज लाबोगोन आरो लोगोसे आंनि जिबनाव प्रेक्टिकेलि माबोरै इसोरखौ मोनदांखो, आङो माबोरै इसोरखौ मोनदांखो 100% दङ होननानै आं जायनि थाखाय दिनै नोंथांमोननि सिगाङाव बुंनो हादों, बिनि प्रेक्टिकेल रिजाल्टआ, बिनि प्रेक्टिकेल एभिडेन्सआ मा? आंनि प्रेक्टिकेल एभिडेन्सखौ आं नोंथांमोननो थाखाय जोबथारनायाव होगोन। सिगाङाव आङो सानै मानसिनि प्रेक्टिकेल एभिडेन्स लाबोग्रोगोन, बिनि उनाव आङो आंनि प्रेक्टिकेल एभिडेन्सखौ नोंथांमोननो लाबोगोन। आङो दिनै गोबाव बुंनो सानासै, दिनै इखिनि सुंद' मेसेजनि गेजेरजों नोंथांमोनखौ फोरमायबाय। दिनैनि बे सुंद' बे बाथ्राखौ सावरायनायाव इसोरा जों बयनिबो सायाव बोर होगोन होननानै आङो आसा खालामो। लोगोसे जोबथारनायाव नोंथांमोन बयखौबो फोरबो जिसु ख्रीष्टनि मुङै रोजा रोजा हामलायनाय जासिनानै दिनैनि थाखाय बेखिनियावनो दोनथ'नाय जाबाय। आमेन। खुलुमबाय।